बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ मोनसे गोजोनथाव रादाब। गुजरातआव खुंजानाय 32थि नेशनेल गेम्स 2022 आव अंकुशिता बर'आ फाइनालाव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननो हादों। नेशनेल गेम्सनि 63 निफ्राय 66 केजि केटेगरियाव अंकुशिता बर'आ फाइनालाव मणिपुरनि बक्सार एलिना थावनावजामखौ फेजेननानै सनानि मेडेल मोननो हायो अंकुशिता बर'आ। अंकुशिता बर'जों लोगोसे टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय लाभलिना बरग'हायाबो फाइनालाव हारियानानि बक्सारखौ 5-0 फारागथियाव फेजेननानै सनानि मेडेल मोननो हायो। मख'नो गोनांदि बर'नि सानै बक्सार जमुना बर' आरो फैलाव बसुमतारिया सेमिफाइनालाव जेननानै ब्रन्ज मेडेल मोननो हायो। दिनै एनएलएपि आफादनि नैथि गायसनथाइ सानाव एनएलएपिनि लेङाइ आफादगिरि बि.बक'नि गोख्रों बिबुंथि। एबसु आरो बिएसएसआ मानास आलासि दोनग्रा न'आव सावरायना एनएलएपिखौ फैफिननो लिंहरनाय एबा खावलायनायखौ मान सनमान होनानै हारिखौ मान सनमान होनानै बर' रायजो राजानि फोथायनाय मोनसे लानानै आवगायबोदों। बर'नि गोथार गौथुम एबसु आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि खावलायनायाव फोथायनानै फैदोंमोन, नाथाय दिनै नीरब बिथांमोना एनएलएपिजों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै। बिथांमोना जेरैबायदि खावलायदों आरो बिथांमोनखौ जों मान सनमान होनानै फैदों। बिथांमोना जोंनि सावरायनायखौ एनएलएपिनिल' सानालासिनो बर' रायजो राजानि होननानै जोंजों लोगोसे बा सरकारखौ एनएलएपिनि सावरायनांगौआव नारसिननांगौ होननानै एबसु आरो बिएसएसखौ बि.बक' बिथाङा खावलायो। बर'नि फुटबलनि राजा एबा बर'नि मुंदांखा फुटबलार बिन'द ब्रह्म एबा बिन'द दाब्लानि मुसुखाखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दिनै बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि क'क्राझार सहर गेजेर बाहागोआव थानाय केडिएसए गेलेग्रा फोथारनि लांगोनायाव फसंदों मुंदांखा फुटबलार बिन'द ब्रह्मनि मुसुखाखौ। फुटबलार बिन'द ब्रह्मआ 1924 मायथाइनि 25 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन आरो 2005 मायथाइनि 28 एप्रिलाव रुंसारि जायो। बिथाङा रुंसारि जालांनाय समसिमाव फुटबलाव बर'फोरनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों। दिनै एनएलएपि आफादनि नैथि गायसनथाइ सानखौ एनएलएपि आफादा क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय एनएलएपि डिजेनेटेड केम्पआव आरो उदालगुरिनि सनायाव थानाय एनएलएपिनि डिजेनेटेड केम्पआव फालिनाय जायो। दिनै क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय एनएलएपिनि डिजेनेटेड केम्पआव नैथि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव आइबि बुंथिगोरा बिथाङा बिबुंथि लाखिनानै बुङोदि जोंखौ सावरायनो लिंहरनानै ओंखाम दालि जाहोबाय थाब्ला जानाय नङा होनना गोख्रों रावजों बुंथियो। जेब्लासिम सरकारा बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांना होआ अब्लासिम गोख्रों नांगोन। सरकारखौ जुदि ज' जानानै सालायोमोनब्ला रन्जन दैमारिया दिनै गयोमोन। सेरखाय बेरखायनि थाखायनो गवाखै। बर' हारिया खौसेथि गैयैनि थाखायनो रन्जन दैमारिया गवाखै। बर'आ जुदि खौसे जायो रन्जन दैमारिया गाबोननो उदां जागोन। लोगोसे बावैसो बिटिआर सरकारजों सावरायनायाव जेब्लासिम रन्जन दैमारिया उदां जाया सारेन्डार खालामा होनना गोख्रों बुंथिदों होनना बुंथियो आइबि बुंथिग्रा बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।